हेलो लोगोफोर बे गोबाय देरा सेराव बानायनाय भिडिअआव नोंथांमोन बयखौ बरायनानै लाग्रोबाय दिनैनि कन्टेन्टआ एसे आलादा जागोन आरोना गाइस माने नैबे स्क्रिनाव होनाय सोरांस्रि ब्रह्म होननाय सासे आइजो माने बिथांनि हाबा जानाया 2 दानल' जादोंमोन आरोना दा बिथांखौ न'खरनि मानसिफोरा सोरबा सासे गार' हौवाजों रायलायबाय थायोमोन आरो बिथांजों खारफालांबाय होननानै माने सन्देह खालामदों आरोना दा माने बिथांखौ नुयोब्ला माने नैबे गाहायाव होनाय कन्टेक्टआव फन खालामनो होदों आरोना नोंथांमोना बयबो माने बे सोरबाफोर नुबाय बायोब्ला बे फन नाम्बार होनायावहाय नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन आरो नोंथांमोना बेनि सोमोन्दै फुल डिटेल्स मिन्थिनोब्ला माने बड'लेण्ड बुब्लि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय आरोना दा गाइस बाथ्राया बेसो आरोना जों दिने सानफ्रोमबो बे एखे निउसखौ नुनो मोनबाय थानाय जाबाय फ्राय बाग माने बेबायदि जागासिनो दं एक्चुअलि मा जादों सोरबा हिनजावा सोरबा हौवाजों खारनाय सोरबा हौवाया हाबा जाखानाय हौवाया सोरबा हाबा जाखानाय हिनजावजों खारनाय सोरबा बर' सिख्लाया सोरबा बांगाल हौवाजों खारनाय बांगाल सेंग्राजों खारनाय बायदिसिना गुबुन हारिजों थांनाय माने कमन जाबाय आरोना बे मानो थाखाय बेबायदि जाखो जेनेबा हमनोनो हाला एकदमबारे कमन होननांसिगोन जों कमन नङा होमबा बेफोर गासैबो माने नेटवर्किं प्रब्लेम गाइस नेटवर्किं प्रब्लेम होनना बुंनांसिगोन आरोना मा बुंबावगोन आरो ना माने 4G दिनैनि दानि जुगा जाहैबाय 4G नालाय नङा होमबा 4Gआ जोंखौ बबे स्टेजसिम दोनफैखो 2G निफ्राय 3G 3G निफ्राय दिनै 4G 2Gआव माबायदिमोन 3Gआव माबायदिमोन दिनै 4Gआव माबायदि जाफैखो आलग सिस्टेम माने गुबुन मोनसे स्टेज माने डेन्जार मोनसे स्टेजआव आरो मानसिनि दिमागाबो माने 4G स्टाइलजों थांगासिनो दं थारमाने दा जोङो 3G जेब्ला थायो 2G जेब्ला थायो जों जेसेबां माने नेटवर्किं माने नेटवर्क जेसेबां स्पिडाव खामानि मावनो हायोमोन बेनिफ्राय जों डाबल माने 4Gआवहाय मावनो हाबाय थिग बेबायदि आरो बेबायदिनो माने मानसिनि दिमागाबो माने 2G 3G निफ्राय माने डाबल स्पिड 4G जानानै दं आरोना जोंनि दिमागाबो माने 4G जानानै दं नै दा 5G फैयोब्ला मा जागोन वाव That's wonderful and great fearful जाहैगोन नामा जोंनि थाखाय बिराद डेन्जार जों एक्चुअलि बे 4Gआ जोंनो मा होखो मा मुलाम्फा मोनखो जों 4G निफ्राय मा खहा जाखो जोंहा 4G निफ्राय गोबाङा लाब जादों 4G निफ्राय गोबाङा लस बिग लस जादों सोरबा बायदिया सोरबा गाबदों सोरबा मिनिदों मा बुंनो बेनोथ' संसार होननाय बायदि जाहैदों आरोना जोंनि नेटवर्कआनो जुदि स्पिड जाबायब्ला जोंनि खामानियाबोथ' बांबायना नङा होमबा खामानियाबो बांबाय जों बुरजासिन माने खामानि मावनो गोनां जाबाय माने थिग बेबायदि आरोना बिदिनो अब्ला जोंनि दिमागाबो माने बांसिन स्पिडाव खामानि मावनो गोनां जाबाय बांसिन स्पिड साननो गोनां जाबाय थारमाने बेबायदि जाहैदों आरोखि बेनिखायनो माने जोंनि आइजोफ्रा माने हिन्जाव मानसिफ्रा माने हौवा मानसिफ्रा ओरैबा ओरै खारनाय ओरैबा ओरै खारनाय बेफोरबायदि सोलिबाय थादों होननांसिगोन आरो जों मोनसे नेटवर्कजों सेम होननांसिगोन आरोना दा बेनो आरोना गाइस थारमाने 4G फैनाय लोगो माने चेलेन्ज कम्पिटिसन इउटुब फेसबुक वाट्सएप इन्स्टाग्राम माने जेरावबो माने चेलेन्ज एन्ड कम्पिटिसन नाथाय गोबाङा हयथ' बे 4G जों दुखु मोननांदों बे 4G जों मोदै बोहैनांदों 4G नेटवर्कजों गुबुन हारिया मालाय गोबां नलेज आर्निंस खालामदों गोबां मानि आर्निंस खालामदों गोबां प्रपर्टि बानायदों गोबां चेलेन्जिं आरो बायदि दिगआव बायदि बिथिङाव माने गोबां चेलेन्ज खालामदों नाथाय जोंनि मानसिफोरा मा माने सोरबा हाबा जाखानाय हिनजावा सोरबा
हाबा जाखानाय हौवाजों खारनाय, सोरबा हाबा जाखानाय हौवाया सोरबा हाबा जाखानाय हिनजावजों खारनाय, सोरबा दारि गोलावजों खारनाय, सोरबा गुबुन हारिजों खारनाय। जोंनिया माने बिनिसो चेलेन्ज, बिनिसो माने कम्पिटिसन, ओरैबादि कम्पिटिसन, धामाका कम्पिटिसन। ओइ डेन्जार। अके, दानिया फैदो सिरियास। एक्सुवेलि बेबायदि मानो जादों? फिजिकेलि गोबां पानिशमेन्ट होबाय, गोबां समाजाव, गोबां ओनसोलाव। सोरबाया बुजाबाय, सोरबा हौवाया बुजाबाय, खर' गावलायलायबाय, थै गलायलांबाय, सोरबा हिनजावा बुजाबाय, थै हाबलायबाय। बेफोरबायदि नुथाय जों नुबोदों, नाथाय एसेबो माने दोरोदाखै। बेनिख्रुइ बांसिननिफ्राय बांसिनसो जाबोदों। बेखौ गिनानै मालाबाबो रावबो थाबथाबोआखै, मालाबाबो रावबो खम जाबोआखै, मालाबाबो रावबो सिदा जाबोआखै। वाइ? एक्सुवेलि मा रिजन? दिनै आं सानो बेनि रिजनखौसो जों नागिरनांगोन। बेहाय माबा मोनसे रिजन दं नामा? दा जों एक्सुवेलि बेखौ रिसार्च खालामना सम जाबाय आरोना। गोबां बिथिङाव गोबां जाहोन बा गोबां रिजन थानो हागौ आरोना। बेखौ जोङो रिसार्च खालामनानै बेनि मेन रिजनखौ फाइन्ड आउट खालामनांगोन। दा गोबां बाथ्रा दं, जेनेबा हयथ' रांखान्थियारि जेंना, फाइनान्सियेल प्रब्लेम, सेक्सुवेलि प्रब्लेम, बा गुबुन बायदिसिना सेटिसफाइ गैलिया, गावजों गाव रिलेसनशिपाव सेटिसफाइ गैया। बेखायनो आं सानो माने जाय मानसिया, जाय हिनजावा गुबुन हौवा सासेजों खारबाय, गुबुन सोरबा हौवा हाबा जाखानाय हौवाजों खारबाय जेनेबा, बेखौ जों लाना फैनानै दोखो दोखो बुग्लिनो नाङा। बेखौ जोङो लाना फैनानै मोजाङै मोजां लाना फैनानै जोंनि एक्सपार्ट गोरों मानसिया बेखौ मोजाङै सोंनांगोन जे मा जाहोननि थाखाय बे जाखो। थार बाथ्राखौ दिरुननांगोन जों। माने मा खालामो, एकदम माने मोनबाथाय होबाय, दोखो दोखो बुलाबायबाय, मा खालामलाबायबाय, माने खर' गावलांबाय, थै हाबलायबाय। नाथाय जों बेजों फोसाबबोनो हायाखै थांनाय गोलाव समाव। बेनिखायनो जों गुबुन आलदा मोनसे रोखोमजों माने नायनांसिगोन आरोना। सोरबा सासे बर' हिनजावा सोरबा सासे बांगाल हौवाजों थांबाय, मानो थांखो? बेखौ लाना फैनानै मोजाङै सोंनांगोन। मा जाहोन दं आरो? ना फाइनेन्स बा थाखा फैसानि बिथिंखौ नायनानै थांदों, ना सेक्सुवेल सेटिसफाइ बिथिंखौ नायनानै थांदों, ना गुबुन मा? दिनै मानो थाखाय सासे बर' आइजोआ बा सिख्लायानो जा, जि हिनजावानो जा, जेनेबा हाबा जाखानायानो जा, सासे बांगाल बा सासे दारि गोलावजों रायलायनायनिफ्राय बेयो मालाबाबो दोरोदनो हाया? मानो? जेब्ला बियो खेनसे रायलायबाय दारि गोलावजों, बे मालाबाबो आरो दोरोदखाला। बेखौ लाना थांखागोन खि थांखागोन। हयथ' बै दारि गोलावआ बेखौ लायाब्लाबो रेप खालामनानै बेखौ मार्डार खालामगोन। बेबायदि बिथिङा जाबोगासिनो दं। दा दिनैनि बे साइन्टिस्ट मुगायाव मा बुंगोन? ना जादु होयो, ना जादु होननाय बाथ्राया माने गोथै फोथायनाय। आंथ' रियेलि बुंजोबनो हाला। बेनिखायनो माने जोङो रिसार्च खालामनांगोन, डिपलि रिसार्च खालामनांगोन, माने गोथौयै नायबिजिरनांगोन जों। माने सानै हौवा हिनजावनि गेजेराव माबायदि रिलेसनशिप लाखिनो नांगौ, बेखौ जोंनि गोबां मानसिफ्रा माने बुजिया आरोना। दा गोबांनियाव बेबायदिनो फाइनान्सियेल क्राइसिस, फाइनान्सियेल प्रब्लेम थाबाय। बेफोरावबो माने जेंना नुजानानै किसुमान आइजोफोरा माने गारनानै खारो आरोना। आं बेवहाय सोलिनो हानाय नंला, थिग बेफोरबायदि। आरो सोरनियावबा बेबायदि थायो, सोरबाया माने सेक्सुवेलि सेटिसफाइ नङा। बेफोरखौ जोङो नायनांगोन, फोरोंनांगोन जोंनि एक्सपार्टफ्रा। जोंनि गेजेराव जानाय फाइनान्सियेलि प्रब्लेम बा फाइनान्सियेलि क्राइसिसफोरखौ जोङो समाजनि गेजेराव माबोरै डेभेलप खालामनो हायो, बेखौ जों गावजों गाव शेयार खालामनांगोन। गोबां बिथिङाव जों नुनो मोनो, माने खायसे किसुमान मानसिया, बयबो नङा, बिराद आबाद मावनो गोरों, बिराद माने आर्निंसबो खालामनो हायो, नाथाय बियो गावनि टिक्सखौ खिन्थानो बायो गुबुननो। गावनिख्रुइ माने बांसिन माने धोनिसिन जाजानो गिग्रा बेफोरबायदिबो दं। दा बेबायदिब्ला मा जानो, नङा होमबा? नोङो नोंनि रोंनायखौ, नोंनि टेलेन्टखौ नोङो मा बिथिंजों आबाद मावदों, माबोरै माहाजोन जादों, बेखौ गुबुन सासे गोरिब मानसिनोबो फोरोंनो नांगोन।
अब्लासो जों समाजा गावजों गाव बेबायदि हेफाजाब होलायनायनि गेजेरजों थांनानै थागोन। सासेया सासेखौ फोरोंनांगोन। जोंनिया मेगन सालायलायोबा बेबायदि जानाय नङा। एसेनोसै गाइस, माथो बुंबावनो आरोना, दा बारा बुंबा गोरोंद्रायसो बुंजालायगोन आरो बायदिसिना कमेन्ट लिरजागोन बेफोरबायदि आरोना, बांद्रायबो बुंनो हाया। जायखिजाया गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय गोबांनिसिम। आरो लोगोसे जायफोरा मोजां मोनदों बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकाव नायदोंब्ला फल' खालामदो।